गसाइ गामि माने बे आंनिनो आदै मादै आयंमोन गासिबो बिमा बिफा आंना बेवहायनोखा गासिबो दंमोन दा अबेबा साइडआवनो नङा होमबा आङो एथबां बिदि बुंबाय थाला दे रायजोफोर दे बारा गोबाव सम गैयानो बारा गोबाव रायलायबाय थाला दे नङा होमबा जायखिजाया बैसागु बोथोरनि जानानै आंनिफ्राय बैसोआव देरसिन बयखौबो बिथांमोनखौ आंनि अननाय आरो खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय आरो आंनिफ्राय बैसोआव उन्दैसिन सबायजों साम'जों अनलाजों दाउजों संनो रोंगोन आं गसाइ गामिनि सिख्लाफोरनो बे गेजेराव जिरायनाय आइ आफामोना माखौ नागिरो दे खेबसे बुंहरलाय संनो खावनो गोनां बिहामजो नांगौ ना नाङा नांगौ दा संनो खावनो गोनां बिहामजो नागिरबायो नंगौना नङा आइ आफामोन नंगौ दा सेंग्राफ्रा संनो खावनो गोरों सिख्लाफोर नांगौ नाङा नांगौ दा दे गासिबो रंजाफानांगोन दे Ora amat besti.